गाज्रि खालामलांजोबदों नालाय जोङो बेवहाय माल दोनोमोन बायदिसिना नालाय सियार जोंहा सियारा आथिं आखाइ बुख्रुबजोबनाय नै बाक्सुआ बे बाक्सुआव जों मेथाइ दोनोमोन बियो माइबारि नै बियो बे माइबारि बियो दरजा दर फांग्रामोन बियो बैयाव हनै फांखा बेयाव हनै खिथ्लि बे खिथ्लियाव जों साहा फुदुङो मग दङ हनै नायलाय बेबायदि जोङो नै बेबायदि खालामलांजोबदों नायलाय नै साफा नै बे दरखौ भाङोमोन बे नायलाय नै अय नायनो नै बेयाव संख्रि दङमोन नै बिदि खालामलांजोबबाय नायलाय जों मा होनानै जाबावगोन बेबायदि जुदि दखानखौ जुदि बेबायदि खालामलाङोबा एथ' अयनाय खालामोबा गाबोन समफोर माथो दा मोनाफ्राव मानसियानो बेयाव उन्दुनानै थानो हानाय नंला माथो देगारफोरजों सुथेनानै थांनो हानाय हो मा मावनानै जानांगौ जोङो जुदि गामि सिङावनो बे बिथोरावनो बेबायदि पलिटिकेल एरिया खालामोबा मा दखान होनानै जागोन जोङो हो बे आंनि आइ बियो बे दखान होग्रा बे आंनि आइया आथिं थोंनैबो बायजोबनाय आरो बे आंनि बाबा बेयो उदैयाव अन्थाइ दङ जेबो गोरा खामानि मावनानै जानो हाया होमबा जों मा खामानि मावनानै जागोन लोगोफोर मा खामानि मावनानै जागोन बेबायदि पलिटिकेलनि थाखायनो सासे बेक्तिगत साहा दखान होनानै जानायखौ जुदि बेबायदि अयनाय इनागारि दानसि फैजोबोबा जों मा होननानै जागोन देलाय जों मा होननानै जागोन खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय फुंबिलिनि बयनिसिमबो रायजो राजाफोरनिसिम गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो फुंबिलि समावहाय भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आरोबाव भिडिअ लानानै फैनाय जाबावबाय रायजो राजा नोंथांमोन साननैसो आङो भिडिअखौहाय होनो हायाखै मानोना आंहा समनि आंखाल बेनि खारनावनो आङो होनो हायाखै बिनि थाखाय आंखौ निमाहा होब्लानो जाबाय रायजोफोर दिनै जोङो सावरायगोन गिबियावनो बिपिएफ पार्टिनिफ्राय माखासे बिलाथिफोर ओंखारदों रायजोफोर बिथांमोननि भिडिअखौ नोंथांमोना नुबाय जानो हागौ नैथियाव जोङो सावरायगोन सासे बिक्रम दैमारि बिपिएफनि मावथि बिनि सायावहाय जोङो सावरायगोन थामथियाव जोङो सावरायगोन रायजो राजा नोंथांमोन दावराव देख्रेबनि सायावहाय जोङो माखासे बाथ्रा बुंनाय जागोन ब्रैथियावहाय रायजो राजा नोंथांमोन जोङो आरोबाव बाथ्रा बुंनाय जागोन जे नैबे दावराव दावसि सोमजिनाय बुफाय बुसि खालामनायनि सायावहाय जोङो बाथ्रा सावरायनाय जागोन बाथियाव रायजो राजा नोंथांमोन जोङो सुकुर आलुनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंनाय जागोन आरो दथियावहाय जोङो सावरायगोन जाहैबाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय जे आर्टिस्टफोर दङ बिथांमोननि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंनाय जागोन रायजोफोर फै अब्ला जोङो गिबियावनो बिपिएफनि बिलाथिफोरनि माखासे जे सावगारि बेखौ नोंथांमोनाबो हयथ' भिडिअखौ नुखाबाय बे सावगारिनि भिडिअखौ आं भिडिअखौ दिन्थिथ'ला इन्ट्र' आं ससे होखाबाय दा बिनि सायाव आङो बुंगोन बिथांमोना बुंदों जे इउपिपिएल पार्टिया बिटिआर एकर्डखौहाय मावफुंनो हायाखै आरो बिटिआर एकर्डआवहाय जेबो गैया बिटिआर एकर्डखौ बिटिसिजोंहाय सरजाबफानो थाखायसो एकर्ड खालामदों गोहो गोरासिन खालामनो थाखायसो नाथाय बिसोरबायदि मानसियानो बिटिआर एकर्डखौहाय गनाया अब्ला माब्रै बिटिआर एकर्डखौहाय मावनो थाखाय सम मोननांगौ बिसोरबायदि मानसियानो बिटिआर एकर्डखौहाय मोजां मोना दा बिसोरबायदि मानसियानो प्रमद बर'खौहाय गाज्रि मोनो अब्ला माब्रै बिटिआर एकर्डआ मोजां जानांगौ बिटिआर एकर्डआ बिटिसि एकर्डनिफ्रायबो बांसिन मोजां बान्था दङ नाथाय बेखौ मिथिसेयावबो बिसोरबायदि मानसिया बिटिसि बिटिआरआवहाय थाबथागासिनो दङ मिथिबाय दा गावसिनि उदैखौ सुफुंनायनि अनगा गुबुननि उदैखौ माब्लाबाबो सिन्था खालामा बिसोरो आरो मोनसे मेन पइन्टखौ आं बुंगोन बे बिथाङा बुंदों जे भारतनि जे संबिधान मथे फरेस्ट विडार एक्टनि आयेन मथे बर' रायजो राजाफ्रा हा मोननांगौ मोनथाय दंखायो बेखौ मोनथिखानानैबो नोंथांमोना 17 बोसोरसिमाव मानो बर' हारिनि रायजो राजाफोरनोहाय 1623 सुबुंनोल' हा होनो हाखो नोंथाङा बिनि फिननायखौ हो रिजोनआ मा दा बै 17 बोसोरसिमावहाय जुदि 1623ल' हा होनो हादोंब्ला अब्ला 50 बोसोरसिमावहाय नोंथांमोना रायजो राजानो बेसेबां हा होगोन दिनै नोंथाङा बुंदों प्रमद बर' सारखौहाय सानजा सिमा बारायनायनि सायावहाय इलेक्शन गेलेनो थाखाय मेन इस्यु खालामनानै दोनदों होननानै बुंदों थिग बेबायदिनो बिपिएफ पार्टियाबो नोंथांमोनाबो 17 बोसोरसिमहालागै बर' रायजो राजाफोरनि हानि मोनथायखौहाय होनायावहाय इलेक्शन सफैब्लाल' हा होगोन होननानैहाय बाथ्रा बुंनो थाखाय बे हानि लेखानि सायावहाय नोंसोरो इस्यु बानायनानै दोनदों जाहाथे बै इलेक्शना सफैयोब्ला
बेखौ जोङो थगायनानैहाय रायजो राजाफोरनिफ्राय भट लानो हायो बेनि खारनावसो नोंथांमोना दिनैसिमबो बिटिआरखौबो गनायाखै रायजो राजाफोरनोबो हा हु होनो हायाखै ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन बेयो नंखाय बाथ्राया नंखाय नामा दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ 3,63,000 सुबुंनो हा होबाय नाथाय बिसोर बायदि मानसिया 17 बोसोरावहाय खनथाम भट देरहाखांनायनि उनावबो अनलि 1,623 सुबुंनावल' हा होनो हादों अब्ला बिथांमोननि मेन इलेक्शन फाथिनायनि इस्युआ जाहैबाय हानि फाट्टा मिथिबाय दा दिनै जायखौहाय फार्स्ट पइन्टआवहाय बिपिएफ पार्टिया हा होगोन होननानै रायजो राजाखौ थगायगासिनो दङ बेखौ सिन्था खालामनाया मोजांसै रायजो राजाफ्रा रायजोफोर बे समावहाय जों सावरायगोन बिक्रम दैमारिनि सायावहाय बिक्रम दैमारिया दतमायाव थांनानै जानला मोनला बाथ्रा बुंहैदों बेखौ जों बयबो मिथिगौ हयथ' दतमानि रायजो राजाफ्रा बिक्रम दैमारिनि रावखौहाय खोनासंनानै नंगौ सानदों जानो हागौ नाथाय बियो इंलिसाव मा फरायनानै होदों रायजो राजानो मा बुजायदों बेखौहाय साफ्रोमबो गोरोंआ आन्दाज मोनखादों आरो बे बिथांनि लांनाय लाइजामावहाय दतमानि रायजो राजा नोंथांमोन हायोब्ला नोंसोरो नायनोबो हागोन बेयावहाय बड'लेण्डआ फाइनाल एन्ड कम्प्रेहेन्सिभ सल्युशन होननानै लिरनाय गैया बेयावहाय एकमात्र नर्थ इस्टआवहाय थानाय आखायाव अस्त्र लानानै दावहा नांग्राफोरनि थाखायसो फाइनाल एन्ड कम्प्रेहेन्सिभ सल्युशन दङ अकल बर' नङा बर'जों लोगोसे आरोबाव दंबावोसो माखासे मानसिफोरखौबो बेवहाय लिरखानाय जादों उग्रपन्थिफोरखौहाय फोजोबस्रांनायनि बाथ्रा एसेबां नंखाय माबोरै बुंनानै होयोथाय आं ओरैबायदि आसरित मोनो दा दतमा हालामनि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंहा जेबो दुखु मोननाय गैया रायजोफोरनि सायाव आं जेबो माब्लाबाबो गाज्रि मोननाय गैया आं बेखौसो बुंनो सानदों जे सासे साधारन इउटुबार हिसाबै दतमानि रायजो राजा नोंथांमोना नोंसोर निजेनो सान 17 बोसोराव नोंसिनि जायगायावहाय हाग्रामा महिलारि सारा सासे दैदेनगिरि हिसाबै नोंसिनि जायगायावहाय दैदेनगिरिफोर जोनोम जादों हिसाबै बे दतमायावहाय नोंसोरनोहाय डेभलपमेन्टनि माबा मोनसे खामानि मावनानै होदों नामा आरो 17 बोसोरसिमावहाय दतमा हालामा मानि खारनाव हाग्राजोंहाय साग्लोबनानै थाजानाय आंनि नुनाय मथेब्लाथ' बे जायगाया दैदेनगिरिफोर बर'नि लिडारफोर जोनोम जानाय हिसाबै जोंब्लाव माब्लाव क'क्राझारजों समान टाउन जानांगौमोन नाथाय बेथ' जायाखै आरोबाव बिपिएफआ फैफिनोब्ला बे दतमानि रायजो राजाफ्रा जेरैनो दङ ओरैनो थाबाय थागोन बेखौहाय रायजो राजाफ्रा सिन्था खालामनाया मोजां आं सानो जायफ्रा अखा नायब्लानो सेरेब लोंनानैहाय मोखि दैले थाग्रा बैसोर बायदियासो बिपिएफखौ सापर्ट खालामदों रायजोफ्रा दानिया जोङो बे समावहाय सावरायनोसै थामथियावहाय रायजो राजा नोंथांमोन दावराव देख्रेबनि सायावहाय दावराव देख्रेबा 2012 मायथाइयावनो बिपिएफ एंगारदों होननानैहाय फोरमायनानै होखादोंमोन दा अब्ला बेबायदि मानसिया दिनैनि समावहाय बिपिएफजोंनो थाफानानैहाय बायदिसिना जानला मोनला बाथ्रा बुंबाय थादों दा बिसोर बायदि मानसिया हारिनि गेजेराव बयनिफ्रायबो गाज्रिसिन जेंना सोमजिहोग्रा दैदेनगिरिफोर बेजों लोगोसे अमर सिंह ब्रह्मबो दङ अमर सिंह ब्रह्म दावराव देख्रेब बिथांमोना माब्लाबाबो गोजोनखौ हास्थाया आरो बर' रायजो राजानि सिगाङावहाय अरायबो बिसोरो दावराव दावसि लाबोबाय थानोल' सेस्था खालामो बेखौहाय हयथ' नोंथांमोनाबो सानदों नाथाय जायफोरनि गोसोआ नेगेटिभ यानिखि थौले साननाय बैसोर बायदि मानसिया दावराव देख्रेबमोन बायदिनि बुंनायखौनो खोनासङो जेराव दावराव देख्रेब बायदि बुंनाय रावखौ खोनासङोब्ला गाबोननि समावनो बर'जों हारसाजों दानलाय सुलाय दावहा अरजों बुलायनाय जागोन रायजोफोर आरो जाय मानसिया दावराव देख्रेबनि भिडिअखौ लाबोदों बैसोर बायदि भिडिअ बानायग्रा मानसिफोरनि गोसोआबो नेर' माइन्डनि दा बिसोरो बेफोरखौ मोजां मोनखायो आरो बिसोरो अराय सम दावराव दावसिखौहाय मोजां मोनग्रा मानसि रायजोफोर दानिया ब्रैथियावहाय जोङो बुफाय बुसि खालामलायनायनि सायाव जोङो सावरायनोसै 17 बोसोरावबो बिपिएफ पार्टिया बेफोरबायदिनो बुग्लुं सुग्लुं सिगि सग' भट आदाय खालामदोंमोन रायजो राजाफोरखौहाय असान्ति सिगि सग' खालामनानैहाय बेफोरबायदिनो खामानि मावदोंमोन
दिनैबो आरोबाव बिसोरो बे एखे खामानिखौनो मावनाय जोङो नुनो मोनदों। नोंसोरो गावसिनि पार्टीनि गारि बुख्रुबलायो ना मायो बुख्रुबलाय, नाथाय सासे सादारन गामियारियावहाय दखान होनानै जानाय न'खरखौहाय बेबायदि खहा खालामनानै गारो। पलिटिक्सखौहाय रायजो राजाफोरजोंहाय बेफोरबायदि बुफाय बुसि रायजो राजाफोरनि उदै फिसिनांगौनि सानफ्रोमबोनि जानांगौखौहाय इनकाम खालामनायनि सायावहाय नोजोर होनानै गाज्रि दाखालाम। नोंसोर पलिटिशियानफोरजों पलिटिशियानफोर बुख्रुबलायो ना मायो बुख्रुबलाय, किन्तु सादारन पाब्लिकखौ बिदि दाखालाम, बेयो मोजां नङा। बेबायदिनो बिपिएफ पार्टीया 17 बोसोरावबो दाबि दुमखि खालामनानैहाय रायजो राजाफोरनि खहा खालामबोदों आरो बे फैबाय थानाय समावबो जुदि बिपिएफआ देरहायोब्ला बे एखे खामानिखौनो मावगोन, बांसिनसो जागोन रायजोफोर। दालाय ससियेल मिडियानि जुग, बेनिफ्राय बांसिनसो जागोन। इउटुबार्सफ्राबो होसो जागोन, जायफ्रा बिपिएफनि हेंथा इउटुबार्सफोर होसो जागोन रायजोफोर, बेखौ नुहुरखानानै दंखायो। दानिया बे समावहाय जोङो खोनासंनोसै बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा जेब्ला बिटिआर एकर्ड जादों बै समावहाय माबायदि हिन्दी भाषा रायलायदों नोंथांमोनाबो खोनासंदो। कांग्रेस हमको क्या क्या गाली दे रहा है, क्या क्या गाली दे रहा है, वो उसको हम बात दो, उसको बात दो। ये क्या है? मोदी जी, हमारा बीटीसी बहुत बैकवर्ड है, आपको हमारा मदद चाहिए बीटीसी को उन्नति करने के लिए, बीटीसी को डेवलप करने के लिए हमारा आपका मदद चाहिए। हमारा बीटीसी इलाका में बहुत भाषाबो रोङा, साननोबो हनोबो रोङा, मात्र मिथिं दावथिं खालामनायावहाय सोरखौबा बदनाम खालामनाय, सोरखौबा लाजि फोनांनाय, सोरखौबा बखिनाय, बेबायदि जाम्बा थाम्बा बाथ्रा बुंनाय, बेल'सो हाग्रामा महिलारि सारनि मिथिं दावथिङा। बेखौनो रायजो राजाफ्रा लोब लोब सापर्ट खालामो। माबोरै जानोलै बिदिजोंलाय? ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन? भाषाखौलाय रोंखाया, बेखौ जों मिथिखागौ। अब्ला बेफोरबायदि मानसिया माबोरै सोलिनांगौ जायो? दानिया जोङो सावरायनोसै शुकुर आली। शुकुर आली बायदि सासे सादारन मानसिजोंनो 17 बोसोरनि चिफआ जाम्बा बुंजानांगौब्ला बेसेबां लासिंसिं बर'नि गेजेरावहाय, बर' जाथिनि गेजेरावहाय सासे माइनरिटिजोंहाय बेफोरबायदि बाथ्रा बुंजानांगौब्ला बेसेबां लाजिंसिं। आंथ' ओरैबायदि लाजिनाय मोनदों, माबोरै जाखो बेफोरबायदिया? बेनोनो 17 बोसोरनि चिफ। आंथ' ओरैबायदि लाजिनाय मोनो। दा नोंथांमोनासो मा मोनदों? नोंथांमोननि सायावसै। जोबथा रायजोफोर, भिडिअआ एसे गोलाव जानोसै, नैबेनि सायाव आं बाथ्रा बुंगोन। बेवहाय मोननै सावगारि दङ, बिसोरो आर्टिस्टफोर। बिसोरल' नङा, जेसेबांनाखि आर्टिस्टफ्रानो थाया मानो, बे इलेक्शननि समावहाय पलिटिशियानफोरनि मिटिंआवहाय लिंहरनाय समावहाय नोंथांमोना बाहागो लाहै, थां, मेथाइ खनै, कमेडि खालामहै, बेवहाय आंहा जेबो बुंनांगौ गैया। नाथाय पलिटिक्सनि जानानैहाय बबेबा मोनसे पार्टीखौ सोंखारिनाय, सोरखौबा सापर्ट खालामनानै उमुगाव थुमुगाव हाबनो थिननाय, नैबेबायदि खामानिखौहाय आर्टिस्टफ्रा मावनो नाङा। आर्टिस्टफ्रा आर्टिस्टफोरैनो था। नोंसोर सोरनो होनो गोसो नोंसोरो गाव गावबागावनि गोसोआवहाय नोंसोरो सायख'नानै लाब्लानो जाबाय। नाथाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय बेफोरबायदि ससियेल मिडियाआवहाय रोखा रोखा उमुखौ होनांगौ, थुमुखौ होनांगौ, उमुखौ मोनाखै, थुमुखौ मोनाखै, बेबायदि दाबु। सेल्फ हेल्प ग्रुपखौ बुंनानैलाय मा लाब? हिनजावफोरनि थाखायसो सेल्फ हेल्प ग्रुपआ। सासे हौवा मानसिया सेल्फ हेल्प ग्रुपनि बाथ्रा बुंनानै जेबो मुलाम्फा गैया। बेयो हिनजावफोरनिसो मुलाम्फा बियो। आरो बे सेल्फ हेल्प ग्रुपखौहाय बिसोरो कनसेन्ट होगोन होनखायाखै। बिसोरो मात्र 75,000 होगोन बुंदों, बेबो केस्टि बाय केस्टि। दा होगासिनो दङ। थार्ड केस्टियाव फैबाय। दा बे थार्ड केस्टि फैनाय समावनो इलेक्शनबो फैबाय। नेक्स्ट टाइमाव हयथ' बिसोरो होगोन, होआ नङा होखागोन। नाथाय बिपिएफ पार्टीयाथ' 2 तला सना होगोन होननानै रावनावबो 1 आनाबो सना होफेराखै। सेल्फ हेल्प ग्रुपबो होआखै, अरुणोदय स्किमबो होआखै। बेसेबां लासिंसिंलै आदा दाब्ला, माबायदि बाथ्रा बुङो नोङो? आं ओरैबायदि लाजिनाय मोनदों नोंनि रावखौ खोनानानै, बेखायसो आं भिडिअ लाबोदों। नोंथाङा मा
अखा नायब्लानो सेरेब लोंनानैहाय मोखि दैले थानाय बेफोरबायदिखौसो मोजां मोनो नामा आदा दाब्ला जेरैहाय फिल्माव कमेडि खालामो मोगथाङावबो बेबायदि मानसिखौसो मोजां मोनो नामा नोंथाङालाय आं नोंथांखौ डाइरेक्ट बुंखाबाय नों आरो भुटान ब्लग नोंथांमोननि आखल आखुखौ नायनानै आङो ओरैनो आन्दाज मोनो दे नोंसोरो सेरेब लोंनानैहाय गेलेनो मोजां मोनो अब्ला रायजोफोर भिडिअआव बेसेखिनियानोमोन गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि